बर'नि गिबिसिन आबुं सावथुन आलायारनखौ जानो हागौ नोंथाङाबो नायनो हांखुर जानानै दं। आलायारन सावथुनखौ माब्ला नुनो मोनगोन लोगोसे सावथुननि नेगेटिभखौ मोजां गाज्रि नायबिजिरगासिनो दं आरो 15 साननि उनावनो मोजाङै रिजाल्ट मोनोब्ला रायजो राजाफोरनो दिन्थिफुंगोन होननानै दिनै जोंनि टाइम्स नाव बड'लेण्डआव आलायारन बर' सावथुननि मुंदांखा फावखुंगुर अमर नार्जारी एबा सावथुनाव गोमबोर बिथाङा रोखायै फोरमायनानै होदों। सिगाङावनो आङो बड'लेण्ड टाइम्स नाव आरो निउस 24 एबिसि नोंथांमोनखौ आङो आंनि गोसो सिंनिफ्राय खुलुमनाय बावग्रोबाय। जायखिजाया बे फिल्मा जाहैबाय सिगां माने सिनेमा जोबनायनि उनाव जेब्लानाखि एडिटिं खालामनो थाखाय लाङो, दा बे एडिटिं खालामनो लांनायाव बे जिनिसा बे फुनायावनो माने आसल माबाखौ प्रिन्टखौ लाबोबाय, ओमफ्राय बिनि नेगेटिभा थाबोनाय जादों। बे थाबोनाया मोनसे ससियेल मिडियायाव होनाय बायदि जेनेबा एडलेब प्राइभेट लिमिटेड होननाय माबायाव दङमोन। ओमफ्राय बे जिनिसखौ दा जोंनि जिथु माने प्रडिउसार डाइरेक्टर जोंदाव बड'सा बिथाङा माने नाजायै आरो दानि बिटिआर गभर्नमेन्ट जे जोंहा CM प्रमद बर' सारखौ बुंनानै बियो दा गावसिनि गभर्नमेन्ट लेभेलाव रायलायनानै दा बे जिनिसखौ माने बिथांमोननो बे जिनिसखौ माने जोङो माबा लाबाय, इनिशिएटिभ लाबाय बा जों इन्ट्रेस्ट लाबाय, बेखौ जों जेरैखिजाबो लाबोनांगौ आरो बे जोंनि सम्पति बियो सिगांसिन ओंखारनाय बर' हारियाव मोनसे सिनेमा सावथुन जाहैबाय। दा बे जिनिसखौ लाबोनायाव जोङो दङ। दा बेखौ नोंसोरो माब्ला थाङो जायखि आं मोनसे नोंसोरनो कमिटि गठन खालामना होनोसै होननाय बायदि मोनसे दाना होदों आरो। ओमफ्राय दा बिनि उनावनो जे जोंदाव बिथांमोनहा बिसोरो साब्रैजों थांनानै दा बे माबाखौ नेगेटिभखौ बिसोरो जिथु पेमेन्ट होनांगौमोन बे पेमेन्टखौ बख'नानै लाबोबाय। आरो बिनि गेजेराव दा बे ससियेल मिडियायाव दंफायो आलायारनजों लोगोसे हाग्रामानि जिनाहारि, दा बे मोननैखौ बिसोरो दा लानानै होजोङो माबायावनो बिसोरो मुम्बाइ बे माबायावनो बिसोरो मोननै स्टुडिअ'आव बिसोरो बे जिनिसखौ नायबिजिरगासिनो दङ आरो। बेखौथ' आङो दा डेभेलपमेन्टआ माबायदि जायो दा बिथांमोना जेनेबा दा स्टुडिअ'आव माबाफोर जुदि कमप्लेनफोर दङब्ला हयथ' बे कमप्लेनफ्रा जे मा रोखोमनि कमप्लेन जागोन, माबायदि जानानै दं बुस्थुआ, दा बे जिनिसखौ आं नंखायनो मैया आङो जोंदाव बिथांनाव आङो खबरखौ लाहरदों। ओमफ्राय खबर लाहरनायाव बिथाङा बुंदों जे जिनिसखौ माने नोङो जायखिजाया समबार मंगलबारसिमाव नोङो एसे खबर ला डेभेलपमेन्टखौ, बे खोथाखौ बुंदों नालाय बिसिमाव माबा मोनसे डेभेलपमेन्टखौ जोङो मोननो हागौ। आरो आङो बे बुंदों जे आङो मथा मथि 12-15 दिनसो थानांनो हागौ बिदि बुंदों आरो बियो। दा नंखायनो बेबो बुंदों जेनेबा आंबो दा जेनेबा रावनिबो सिगाङाव आङो माने डिटेल्सखौ बुंनो हाया, जिहेथु आं जिनिसखौ नायग्रोजोबगोन, नायग्रोनायनि उनाव जेब्लानाखि थिगैनो दंजोबो होमब्लासो आंबो माने निउस चेनेलनि सायाव माबायाव खाथियाव गसंनो हागोन, बे खोथाखौ बुंदों आरो बेयो। मावनाया मथा मथि दङ। आङो नैबे 2013 बे उदां रोमै आरो निखावरिया फाप नङा, बे मोनसे इयारावनो जादों। बिनिफ्राय आं एसे द्रप दोननाय जादों, माने आंहा बेक्तिगत आंनि गावनि खामानिनि थाखाय एसे आख' फाख' जानानै। ओमफ्राय बिदिनो बहुद प्रडिउसारफोर फैदोंमोन, खिन्थु आङो टाइम होनो हायाखिसै। ओमफ्राय रिसेन्टलि आं दाखालि जोंहा बे बङाइगाव गयबारि होननाय जोंहा इन्द्र फंबाय, बियो दाखालि दिहुनना दायो मिउजिकआव दङ खोमा। नैबे दा सेप्तेम्बराव रिलिज होनाय खोथामोन, हयथ' अक्ट'बराव जाहैनो हासिगौ आरो। जोनोम होननाय मोनसे जोंनि दानि जिथु माने सेंग्रा सिख्ला जोंनि जिथु माने जेनेरेसन, बे जेनेरेसना बहुद रोंगौथि गोनां दंसै। आरो बे रोंगौथिखौ नायोब्ला जों मथा मथि फिल्म लाइनाव बहुद आवगायबायबो, खिन्थु आवगायदों थिगैनो दं। आरो बिथांमोनखौ आं बुंगोन जेनेबा बे फिल्म बानायनायावथ' खुनु दिन रावबो जिरायना थानो नाङा, बे गावनिनो मोनसे गाव थांनानै थानायनिबो मोनसे सर्सबो जायो। आरो फारसेथिं गावनि रोंगौथिखौ गाव दिन्थियाब्ला
रावबोथ' बेखौ मिथिनाय नङा जे बे बिथाङा जेनेबा सासे एक्टर सासे एक्ट्रेस बिथाङा जे मोसानो गोरों खननो गोरों बे जिनिसखौ गाव गावनो जेरैखिजाब्लाबो माबा मोनसे माबा प्लेटफर्माव थांनानै बे जाहाथे गावनि माबाखौ दिन्थिनो नाजायो दा बे जिनिस आरो दा ओंखायनो आङो खावलायो दा दानि जेनेरेसनफ्रा जाहाथे बे लाइनाव जायफ्रा इन्टारेस्टेड आरोखि जायफ्रा रोंगौथि दङ बियो ओंखारबोनाया मोजां आरो दानि जितु आं नुगासिनो दङ दानि सिनेमाफोरखौथ' बहुत मोजां मोजां खालामबाय गथ'फ्रा आरो जोंनि समावथ' माने बेबायदि खुनु मोनसे जोङो माबा मोनाखैमोन खुनु जोङो जेनेबा क्लासिकेलानो जा माबा मोनसे जों ट्रेनिं लानांगौ जा मा जा सिनेमाया माबायदि डायलग होनांगौ माबायदि एक्टिं खालामनांगौ बेखौ जोंहा खुनु साहसबो गैया मा गैया बे रोखोमनि आरो दा गथ'फ्राथ' बहुत रोंगौथि फैबाय ओंखायनो दा बहुत मोजां जाबाय ना भाइरेलाथ' एक्सुवेलि बेबायदि जानो नाङा माने जायोब्ला माने एक्सुवेलि माने गाव गावनि लाइफखौबो बहुत गावबो सिन्था खालामनांगौ गावनि फिउचारखौ गावबो सिन्था खालामनांगौ माने गावनि जिबनाव गावनि लाइफआव माबा मोनसे स्पट जुदि ब्लेक स्पट जुदि जायोब्ला बे ब्लेक स्पटखौ खोमोरनो थाखाय बहुद माने सम नांगौ दा नंखायनो आं खावलायो जाहाथे बेबायदि जाहाथे खुनु जोंनि आर्टिस्टफोरनि गेजेराव बा जिकुनु मानसि महरै जायफ्रा जिउ मोननाय जायफ्रा जिउ दंगासिनो दङ माने गाव गावनि माने लाइफआव माने खुनु मोनसे बेबायदि एन्टि ससियेलनि खुनु मोनसे माबा थानो नाङा माने दागो थानो नाङा दागो थायोब्ला बहुद गाव गावआनो मोनसे भबिष्यतआव आरो फेमिलियाबो बहुद बिनि थाखाय मोनसे माबा जायो असान्ति मोनसे जायो दा ओंखायनो बेफोर जिनिसखौ आङो बेफोरबायदि जाहाथे दानि जोंनि जितु माने फिल्म लाइननि जेनेरेसन आर्टिस्टफोर दा फंबाय बिनानावखौ आङो खावलायो जाहाथे बेफोरबायदि भाइरेल मोनसे जानाय मोनसे माबाफ्राव जाहाथे दाथांथों आं बेखौ खावलायो आरो बेवहाय आङो थारमाने ओरैनो एक्सुवेलि आंनि अरिजिनेल नामा जाहैबाय अमर नार्जारि आरो ओरैनो लिखित भाबैब्ला अमरेन्द्र नार्जारि मोनगोन फेसबुकआव बे आरो सावथुन हिसाबै आलायारनाव आङो गोमबोर सिनेमाया मथा मथि 25तासो दङ दा फार्स्टआथ' जेनेबा बेनो जाहैबाय आलायारन बिनि उनाव नेक्स्ट समाय ओमफ्राय बिनि उनावथ' खाफालनि लिरनाय जेनेबा सिमां ना मोगथां माने बिहामजो रानि अनेक दंसै दावहा दङ बारहुंखा दं बारहुंखानि थै दं माने बावजोबलायबायसो आरोखि आं खनसे बुंनो एसे गोब्राब जायो बियो जाहैबाय फैनाया एक्सुवेलि बुंनो थाङोब्ला आंहा बहुत इन्ट्रेस्टबो दङमोन मोसानो खननो दामनो जेबो रोङाब्लाबो मानोबा आंहा बिराद इन्ट्रेस्ट दंमोन आं गोदो माने फिल्मफेयार फिल्म दुनिया जितु मेगाजिन थायो फिल्म जगतनि बेखौ आं बिराद नायोमोन आरो नायनानै बिसोरनि स्टाइलनि फट' बिदि मा आपल'ड खालामनायफोरखौ नायो मोजां मोनो ओमफ्राय बे समाव रेडिअ' दंमोन जोंहा गंसे मार्फि रेडिअ' होननाय मार्फि रेडिअ' बे एकदम 24 घन्टा आंनि मोदोमाव थाबाय थायो आरो माने बेबायदि मोनसे आंहा इन्ट्रेस्ट दंमोन आरो दा फैयै फैनानै बोरैबा खाफालाबो गेफैनाय हयथ' आंनाव खाफालाव लिरनाय दङ खोमा दा बे जिनिसानो दा नैबे 86आव रिलिज जानाय बेखौ आं जेनेबा 85आव जेनेबा आङो शुटिं खालामबाय बधय 84निफ्रायनो जादों उन्दैनिबो काहिनि दं नालाय उन्दै गोमबोर दं गिदिरावसो आं मोनफैबाय गतिके आंना 85आव जाबाय 86आव रिलिज जाफैबाय आरो बिनि मोननाय एक्टर मोननायनि खारना ओरै जाहैबाय माने मोनसे बड'लेण्ड रादाब होननाय मोनसे निउस पेपार दंमोन आरो खौरां बिलाइ बे खौरां बिलाइयाव आलायारन सिनेमानि एक्टर आरो एक्ट्रेस नांगौ होननानै बिसोरो मोनसे माबा होदों जाहैबाय सार्कुलार होदों जाहैबाय आरो बे सार्कुलार होनायाव आङो माबा खालामबाय एप्लाइ खालामबाय माने हाफ फट' ओमफ्राय फुल फट' नांगौ होननायखाय हरबाय हरनायनि 7 दिन उनावनो आंनि न'आव प्रडिउसारफ्रा 7 जन फैबाय आलायारनानो थेंक इउ